हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव लोगोफोर आं दंफैयो उमरानावहाय लोगोफोर आङो माखासे माने प्रब्लेमनि थाखाय भिडिअ होनो हायाखै थारमाने मानो होनना बुङोबाथाय आंना नैबे थाफैनाय जायगायाव बे एरियायावहाय नेटआ नाङा आरोखि लोगोफोर बिनि थाखायनो जारला माब्ला ट्रेन्सफार जागोन मिन्थिया खामानिया माब्ला थिखादारा बबाव लानानै थाङो मिन्थिया नाथायबा बे एरियायाव नेटआ नाङा आरोखि लोगोफोर जोङो जाहैबाय बै रुमाव थायो बै गाहायनि मोनसेयाव बै मोनसेयावहाय थायो लोगोफोर लोगोफोर बाहायनो नेटआ नाङा आरोखि ना बुहुद जाहामेला माने हाजो एरिया नालाय लोगोफोर ओंखायनो भिडिअआ माने भिडिअ होनो हाया आरोखि इउटुबावनो गानानो प्ले जाया ओरैबायदि जारला आरोखि ना लोगोफोर दा मा खालामनो बिदिनोसै गोबावजों मोनफा बावसोम भिडिअ होनायखौ नोंथांमोनाबो नायलां आङो थारमाने रानिं कन्टिनिउ भिडिअ लाबोनो हाया मानो होनना बुंबा आङो कन्टिनिउ भिडिअ लाबोनाया खारनानो थारमाने मानो होनना बुंबाथाय आंना मबाइला 5G नङा 4Gसो ओंखायनो नेटनि बहुद प्रब्लेम मानो होनना बुंबा आंना दासो गोदान चेनेल नालाय लोगोफोर बेनि थाखायनो आङो भिडिअखौ कन्टिनिउ लाबोनो हाया आरोखि आरो मानो होनना बुङोबा फनानो सोलिबावा बे एरियायाव आरोखि बहाय फनानो टावारानो नाङा आरोखि बिराद दिगदार गाइस बाय बाय एसेनोसै।